जों दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशननि बाथ्रा बुंदों जेराव बे हाबाफोरखौ जोङो हाया लेरै मावनो नागिरदों। दा बेनिखायनो जाथि नाङैनो मोनसे डिजाइन खालामनांगोन जोङो जे जिखि आफादानो थायाथों मानो बे डिजाइनाव जों एग्रि गेरेमसा बर' माहारि दानाया बयनिबो थांखि बा नोजोरब्ला बेखौ जों जास्ट खुगायावल' लाबोआलासिनो बेखौ गोरबो गोसोआव जोङो सोनानै लानानै जोङो न'खरफ्रामबो साफ्रोमबो सुबुङा बेखौ दिनै जों खामानि मावलांनांगोन। जों दिनै नुदों जोंनि दानि गोदान आथालनि लाइमोनफोर जाय लाइमोनफ्रा जोंनि बर' हारिनि राव थुनलाइजों बर' मिडियाम फरायदोंब्लाबो बे राव थुनलाइखौ दिनैनि थाखोसिम लाबोनायाव जायफोर गेदेमा जोहोलावजोफ्रा दिनै जिउ बावलांबाय जि नोजोरजों लानानै फैदोंमोन बे नोजोरा दानि गोदान आथालाव दंना गैया। दानाय लुनायनि बाथ्रा बुङोबा दिनै इसानसालि जोङो मोनथिला बावगारलांबाय। दिनै जोंनि दुब्लिखौ जोङो उनफिननानै थाबोबाय। थांनाय बिटिसि जाखांनायनि उनाव बर'फोरनि गोबां हाया दिनै थाबाय। जोङो हाखौ बिनानैनो आन्दलन खालामदों। हाया खिन्थु सोरनिबा आखायाव थांगासिनो दं दिनैहाय। गाबोन नोङो दिनैहाय बिटिआर जाफैबाय गाबोन आलादा रायजो बड'लेण्डआबो जाहैगोन। दा बेयाव जोङो मा हानि अनसायनो रोङाबा हारिमु हिसाबै जोङो लाखिनो रोङाब्ला दोरों ट्रेडिसनखौ जोङो हमथानानै लाखिनो रोङाब्ला गाबोन खिन्थु गुन सुफैगोन। जों दिनैहाय जों एसटि होननानै बुंदों एसटिनि केरेक्टारा बेसेबां दंबावो जोंनियाव बेखौ दिनैहाय नायफामनांगौ दरखार जादों। दिनै पस्टमर्टेम खालामनायनिसो दरखार जादों दिनैहाय। बेखायनो आं सानसुमै नोंथांमोन दिनै बे बाथ्राफोरखौ दिनै जोङो साफ्रोमबो जोंनि गार्जेन नोंथांमोना सिन्था खालामनांगोन। गार्जेन नोंथांमोना सिन्था खालामो सानसुमै नोंथांमोना सिन्था खालामो गासैबो आफादनि सोद्रोमाफ्रा दिनै सिन्था खालामनांगोन। ओंखायनो आं गोलाव बुंनो लुबैयाखै नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जोनोम साननि समाव दिनै आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोङो जातीय जे चेतना बे चेतनाया नों जेखियावनो थायाथों मानो नों बेखौ लाखिथारनांगोन। जातीय चेतनाया जोंहा थाथारनांगोन। मानोना जोङो बर'फ्रा दिनैहाय बे थाखोसिम फैनायनि गुदियावनो दङ बे जातीयताबाद बुस्थुखौ लाखिनायनि थाखाय। आरो बे जातीयताबादा जेब्लानो खम जागोन अब्लानो जोंनाव गुलुं गुजुङा बांसिन फैगोन। जातीयताबाद आरो बे जातीयताबादा नों सोरखौबा मुगैनाय जाया सोरखौबा नारगारनाय जाया। आं आंनिखौसो मोजां मोनो आंनिखौ मोजां मोनो होननाया मालायनिखौ मुगैनायनि बाथ्रा जाया। जायखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोंखौ फोरोंलांदों लिभ एन्ड लेट लिभ जायखौ जों सारा बर' हारियानो मोनसे समाव जों खुगायाव खुगा लाबोदों। लिभ एन्ड लेट लिभ थारमाने मा थांनानै था नोंबो थांनानै था आंखौबो थांना थानो हो। दा बे बाथ्रायानो रोखा जाखायो जे जों मालायखौ मुगैया मालायखौ सै खालामा। नोंहा नोंनि बायदि थांनानै था राव थुनलाइ हारिमुखौ लानानै जोंहा जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै जों थांनानै थागोन। जोंहा जोंनिखौ लानानै थांना थागोन। नाथाय जातीयताबाद होननानै बुङोब्ला गरामि बुस्थुआ एसे फैफायो। गरामि बुस्थुआ गरामि जानांगोन एसे गावनि जिनिसाव हारिखौ लानानै जे बाथ्रा सालायगोन बेयाव एसे गरामि नङालासिनो जेबो जानाय नङा। गरामि थांनाय 2014आव मणिपुराव थांदोंमोन। मणिपुरनि काक्सिं मार्केट बेयाव जोंहा बिबोनाङा आसाम राइफलाव साख्रि मावो बेजोंनो थांदोंमोन आङो। दा बेयाव मा जाबाय मोनसे मणिपुरि दखान बेयाव जिनिस बायफैनायाव बिबोनाङा हिन्दीनि रायलायबाय थादों मणिपुरि दखानदारजों। उनाव बिबोनांनि महर मोखांखौ नायनानै बुंबाय बे नों साख्रि मावो नामा फौजियाव मावो नामा? बे बुंनानै लाबाय औ आं आसाम राइफलाव मावो। बेखौ होननाय लोगो लोगोनो बे मणिपुरि दखाना हिन्दीनि रायलायासै गावसिनि मणिपुरि रायलायबाय। नोङो जुदि आसाम राइफलाव साख्रि मावदोंबा मानोलाय नोङो माने हिन्दी रायलायबाय थाखो मणिपुरि रायलायनांगौ। मणिपुरिखौसो रायलायबाय दाना बे हिन्दी रायलायासै। दा होनबा नों नायनायसाय बे मणिपुराव साख्रि मावनाय साफ्रोमबो मणिपुरि भाषा सोलोंलांथारनांगौनो मालाय। बे जाहैबाय जातीयताबाद आरो गरामि बाथ्रा। मानोना मणिपुरा जुदि अफिसियेल लेंगुवेजबा बेखौथ' नों सोलोंखाथारनांगोन। दिनै जोंनि बर'आ नै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय। जोंनो जुदि बाहायाब्ला नैबे बामलेमा हाथायाव सोरबा हारसा मानसिया नोङो दखानदार दङ बे मानसिया बर' भाषाखौ बुजियो रायलायनोबो रोङो खिन्थु जोंनो मा बाहायफैयो जोंनो बेयाव हारसा रायलायफैयो। दा जों मालायनिखौ रोंदोंबा जोंनिखौबो जों फोरोंनांगोन। बेनिखायनो दिनैहाय सरकारि राव जाबायब्ला बेखौ जों कमार्शियेल लाइनावबो लांनो हानांगोन। कमार्शियेल लेंगुवेज हिसाबै जों बाहायनांगोन। मानोना बै हारसा मानसिया
बर' मानसिजों नों माबा मोनसे रायलायनांगौ जायोबा बिनि बिजनेसनि खाथिराव बर' रावखौ सोलोंथारनांगोन बियो। बर' रावखौ सोलोंनो दा बिदि होननानै जों बेखौ मुगैनो नागिराखै, बेखौ होननानै जों बाध्य खालामनो नागिराखै। आं आंनिखौ मोजां मोनदों, आंहा रायलायदों, नैबे जिनिसा जों थानांगोन। बेखायनो दिनैहाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानाव जिथु जों दुलाराय बर' फरायसा आफादा जातीयताबादि मोनसे आफाद, जातीयताबादि मोनसे सानस्रिजों सोलियो। बेनिखायनो दिनैनि नैबे जोनोम साननि बुब्लियाव आं बयखौबो खावलायदों, जोङो जोंनि रावखौ अनसायनो रोंनांगोन। दिनै सरकारि राव जानाय लोगो लोगोनो जोङो इंलिस सोलोंनानै लिरनो रोङाखै अरजाया, बर' रावैनो दरखास्त' हो। बर' रावैनो थानायाव माबा मोनसे केस हो, बर' रावजों हो। माबा मोनसे बि बर' रावजोंनो बि बर'नि रावजोंनो लिर, नोङो एक्सेप्ट खालामनो बाध्य जागोन। थांनाय बोसोरनै सिगांनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेखि मेम'रेन्डाम होआ जिल्ला लेभेलाव, जोङो प्रग्राम खालामनो थाखाय पारमिसन बियो, जोङो इंलिस लिराखै, असमिया लिराखै, बर'जों लिरना हैदों जोङो। उफाय गैया बिथांमोना, मानोना बोसोरनै सिगांनिफ्रायनो बर'खौ नोङो अफिसियेलि बाहायनो हागोन होननानै आसाम सरकारनिफ्राय मोनसे अर्डार ओंखारखादों। दा होमबा जों बाहायबोदों, दा गोबाङा मोनथिया जोंना, जों बाहायनांगोन, जों बाहायनांगोन। दिनै मालाया दिनै जाबसिननो नागिरदों जर जुलुमै, जोंहा जर जुलुम नङा, जोङो पलाइटलि जों बेखौ बाहायनांगोन। बेखायनो मानगोनां सानसुमै नोंथांमोन, रायजो राजा नोंथांमोन, दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोर जोनोम सानाव आङो नोंथांखौ खावलायदों जे जोङो जातीय चेतनाखौ जोङो फोजाखांफिनथारनांगोन। जाथिखौ लानानै जेब्लाबो बर' हिसाबै थांना थानो लुबैदोंबा, बर' हिसाबै सिनायथि होनो लुबैदोंबा, जों जोंनि माजों लानानै माखौ लानानै बर' जायो, बे जिनिसखौ जोङो एसे गोसोखांफिननांगोन। जेला बर'नि आन्दलना जागायजेनदोंमोन, बै समाव जोंनि बर'फोरनिफ्राय नाम हारसानि मुंखौ बर'आव सोलायनानै मोनसे धौ लाबोदोंमोन, नङा होमबा? जेरै सानसुमा खुंगुर बैसोमुथि रेया सतीसमोननो सानसुमा लादों, उरखाव गोरा ब्रह्मनि बिथांनियाबो गुबुन नाममोन, आदारन गोरानाबो दस्रा नाममोन, बर'नि लादों। दा बेबायदि मोनसे धौ फैदोंमोन, बे मोनसे माहारियारि जे सिन्था, बे जिनिसा फैदों। दिनै सानसुमैफ्रा बुंदों मानो नाम टाइटेला जायखिजाया समावनो सोलायनो हायो, ब्रह्मनिफ्राय बसुमतारी, बसुमतारीनिफ्राय ब्रह्म लानो हायो। नाथाय नामा जुदि नोङो गाव हारिनि जाखायोब्ला, गावनि हारिनि सोदोब जाखायोब्ला, बे नामा सोलायनाय फैयानो। दिनै नों हाजार बोसोरनि उनावबो, लाख बोसोरनि उनावबो दिनै जिथु जोंनि रावा ओइट सिडिउलाव हाबबाय, दिनै जिथु जोंनि रावा सरकारि राव जाबाय, दिनै बर' रावा मा दिनै डिक्सनारि दंखासै। दिनै नोङो अफिसियेल लेंगुवेज जानाय लोगो लोगोनो बर'नि मोनसे सोदोब दङ, बे सोदोबफ्रा दिनैहाय अडिअ' हिसाबै, अडिअ' बा भिडिअ' हिसाबै, दिनै भिजुवेल हिसाबै आर्काइभआव दोनजागोन, आर्काइभआव। दा बे आर्काइभआव दोनोबा दिनै फैबाय थानाय समाव जुग जुग बोसोरबो नैबे सोदोबा बर'नि, सासे मानसिनि नामा बर' सोदोबजों जायोब्ला बे बर' मानसि, बे जिनिसानो नुजागोन। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे फारसेबो जोङो खावलायदों। आरो थांनाय NRC आपडेशनाव जोङो सारा रायजो राजाखौ खावलायदोंमोन जे जोङो NRCआव जिथु फट' आपल'ड खालामगोन, फट'आव जाहाथे आर'नाइ होनानै जोङो जाहाथे साफायजायो। मानोना फैबाय थानाय जुग जुग बोसोराव दा आं दहाय बुंनाया जे आर'नाइयाबो जोंना इसानसालियाव गैलाबा, सोरबा नोङो कम्पानिया दाबायब्ला, बे NRC जे जागोन जोंहा आसामाव जे 15 लाख बर' दङ, 15 लाख बर'नि गोदोनायाव आर'नाइया जुदि आलायनाय थायोब्ला, NRCआव नोङो बेखौ नागिरनाय लोगो लोगोनो बर'नि सावगारि, बर' मानसिनि सावगारियाव आर'नाइ दं, होमबा फैबाय थानाय हाजार बोसोर, लाख बोसोराव आर'नाइखौ सोरबाया लांनाय बायदि लांनो हानाय नङा। दिनै जाथिखौ लानानै थांबाय हारसाया, दिनैनि थारिखआव बे जाथिया जोंनिमोन होननानै बुंबा रावबो गनायनाय नंलिया। गंगोनाखौ जोंनिमोन होननानै बुंफिनोब्ला उननि जोलैया, दानि आथाला, बेखौ रावबो स्वीकृति होनाय नंलिया, बे हारसाफोरनि खा होननानै बुंसिगोन। नाथाय आर'नाइ लानानै जों NRCआव फट' खेबजानाय लोगो लोगोनो आपल'ड थाखाबाय, लाख बोसोरबाबो रावबो बुंनो हानाय नङा जे बे आर'नाइया सोरबा गोदानै लानानै थांनायफोरनि, बेखौ रावबो मालाबाबो बुंनो हानाय नङा, बे बर'फोरनि होननानैनो बे सिनायथि थाखाबाय। दा बिनिखायनो जों खावलायगोन। बेखायनो मानगोनां रायजो राजाफोर, दुलाराय बर' फरायसा आफादा जों फैबाय थानाय
1000 years फैबाय थानाय लाख बोसोरनि सिन्ताखौ जों खालामनानै आवगायलांनो लुबैयो आरो बेयाव नोंथांमोन बेयाव थानाय सुबुंफ्रा मोनसे समाव इउनिट कमिटिनि मोनसे समाव आनसलिकनि मोनसे समाव हयथ' डिस्ट्रिक्ट कमिटिनि बिबानगिरि जाबोदों जेरै नोंथांमोनाबो बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनो लानाय थांखि आरो नोजोरनि सायाव मालाबाबो दिमत नङामोन आरो दिनै नोंथांमोना गलांखांनायनि उनावबो दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोन थानाय समाव जि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दं बे एखे सान्थौ सानस्रियावनो दिनैबो जों दंबाय थायो खालिबोल' डिफारेन्सआ बावल' जादों जे जोङो सम सम राजखान्थियाव जों आखाइ होबोदों आरो राजखान्थियाव आखाइ होनाया आथिखाल दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्राल' राजखान्थियाव आखाइ होदों बे नङा 91 जों लायोब्ला 91 आव जोङो 9 जन MLA 2001 आव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मार्कार फ्लेगजों जोङो 10 जन MLA देरहा होबोदों आरो बिनि थाखायनो BAC BTC फ्राव हयथ' जाबोदों एसेम्ब्लियाव पार्लामेन्टआव जोङो खोथा बुंनो हादों बिनि थाखायनो दा होमबा राजखान्थियाव आखाइ होनाया आथिखालनि एबसुआल' आखाइ होदों बे नङा गोदोबो खालामबोदों आरो बर' जेसेबां पलिटिकेल हान्जा दादों बे पलिटिकेल हान्जा दानायनि नोङो जुदि बेकग्राउन्डखौ नायो दुलाराय बर' फरायसा आफादा डाइरेक्ट अर इनडाइरेक्ट बेयाव लिंकआनो दंबोबाय थायो बेयाव इनभल्भआनो दंबोबाय थायो दा होमबा राजखान्थियाव आखाइ होनाया जोंनि थाखाय गोदान बाथ्रा नङा आरो जेराव संबिधानिक बियो संबिधानाव लिरनाय दंखायो जेब्लानो बर' हारियाव नोङो राजखान्थि बिथिङावबो खामानि मावनायनि थाखाय सम सफैगोन अब्लाना राजखान्थि बिथिङावबो दुलाराय बर' फरायसा आफादा आखाइ होगोन आरो बे संबिधाना आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादा दाब्रबनानै लानाय बानायब्रबनाय जिनिस नङा बे बै समनिफ्रायनो जि समाव 1967 आव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दानाय जादोंमोन बे समावनो बे जिनिसाबो दंखायो दा बेनिखायनो नैबे खारननि थाखायल' दिनै जोंनि गेजेराव मालाबा मालाबा हुरा हुरा बे फारागथिया फैनो नागिरो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिखाखौ जुदि बोलानानै नायगोन नोङो गासैखौबो नुजोबगोन बेयाव नोंखौबो नुगोन आंखौबो नुगोन बयखौबो नुगोन बेखायनो दिनैनि बुब्लियाव आं बेखिनिखौ बाथ्राखौनो बुंबाय जे मानगोनां रायजो राजाफोर दिनैहाय बिटिआर गोरोबथा जाबाय बे बिटिआर गोरोबथायाव गोबां माबा माबिफोर दंसोगारो बेखौ जों एसे नोजोर होनांगोन दिनै राजखान्थि माबाखौ लानानै गोबाङा गोबां रोखोमै बुंनो हागौ जे बेयाव गुबुन जेबो गैया गोजाम जेरैहाय BTC बे एखेयानो एखे होननाय जेबो गैया बेयाव एखेया बुंदोंब्ला बेनो जे 6 शेड्युल बेबो 6 शेड्युल दानियाबो 6 शेड्युल सिगांनियाबो 6 शेड्युल दानियाबो 6 शेड्युल नाथाय बेयाव सिमा लावनायनि बाथ्रा दं मानोना गहपुर जाय गहपुराव 89 आव जेरै नोंथांमोना बे 89 आव 372 जन हमजादोंमोन एरेस्ट खालामजादोंमोन बे एखे मायथाइयावनो गहपुराव सुथुरफोरजों नोङो 500नि बारा 534 सा बर' सुबुङा नोङो दानथार जादोंमोन सात जाल्लायाव थैनांदोंमोन गहपुर ओनसोलनिफ्राय हरावनो दानथार सुथार खालामजानानै अरुणाचल हाग्रायाव खारना लाहैनांदोंमोन बे अरुणाचल हाग्रासिम मोनहैनोनो लामा थारैनो सोरबाया जिबौ जिबा सौजानानै माबाजानानै अरनानै थैदोंमोन हजों सौफैनानै ओंखाम मोनजाया दै मोनलोङा थाम्फै अरजानानै बायदिसिना बेमार जानानै गोबाङा थैनांगौ जादोंमोन गोबाङा नोङो गोरबोआव थानाय बिमाफ्रा नांगौ रोखोम नोङो मुलि माला मोनजायैयाव फाहामथाय मोनैयाव थैनो गोनां जादोंमोन जोनोम होनाय गथ'खौ लाखिनो हायाखैमोन गासै लानानै 534 सा बर' सुबुंफ्रा जिउ गोमानांदोंमोन बै समाव दा दिनै बिथांमोना सिगांग्रो मोननै सुक्ति जाबाय BAC सुक्ति जाबाय BTC सुक्ति जाबाय बिथांमोननिसिम सिमाया लावाखै बेनिखायनो बिथांमोना आसा थिबाय थादोंमोन थामथि माबा मोनसे गोरोबथा जायोब्ला आलादा बड'लेण्ड मोनोबा बे ओनसोलाबो बेयाव बेंखनथायाव फैगोन बिनि थाखायनो बै गहपुर ओनसोलाव थानाय जिखि आफादावनो थायाथों मानो एबसुनियानो जा आबोबनियानो जा साहित्य सभानियानो जा XBLCयानो जा NDPयानो जा इभेन दा BTCखौ सामलायबाय थानाय BPF हान्जानि बै ओनसोलनि बर' सुबुंफ्रा नोङो आन्दलनाव बाहागो लादोंमोन लाबोबाय थादों जेब्लाबो बिथांमोना मा गोदोनासे मोनसे मिजिं लानानै दंबाय थायो जोंनिसिम सिमाया लावथारगोन कि लावथारगोन दा दिनै बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों खेबसेनो डिक्लेयार जायाखैब्लाबो दिनै बिसिम लावनायनि माखासे इंगितआ दंसै मानोना बे सुक्तियाव मा सिमाया सानजाहा लावगोन होननाय मोनसे पइन्ट दङ आरोबाव बे सुक्तिनि गेजेरजों फैनाय राजा लामा
दानि माजबाद बिटिसिनि माजबाद सानजा उदालगुरि जिल्लानि बेखौ बिनिफ्राय जागायनानै सानजाहा हलंगि होननाय जायगासिम जाय हलंगिया लखिमपुर जिल्ला गोलैयो बै जायगासिम सहैगोन बे सिमा जागोन सानजाहा बारायोब्ला मोननै गोदान जिल्ला जोनोम जानायनि बाथ्रा बे जाहैबाय मा माइनावस्रि आरो हलंगि दा बिटिसिनि माजबादनिफ्राय हलंगि होननाय जायगासिम बानासुर बान राजानि मुङाव राजा लामा जागोन बियो दिनै सुक्तियाव फैबाय सिमाया बारायगोन आरो बे सुक्तिनि गेजेरजों मा 60टा सिट जागोन दा बिटिसिआव 40टा दङ बैसिम लावखांनायनि उनाव 60टा समष्टि जागोन बेबो इंगित होबाय जे बैसिम लावगोन जेब्ला जेरैबाबो बैसिम लावगोन आरो बे सुक्तिनि गेजेरजों मोनबोनाय माखासे इनस्टिट्यूशनफोर बियो दिनै बै गहपुर ओनसोलाव बेदिबो नोङो हरैहाय बेखौ माने सनितपुर ओनसोलाव बे जिनिसफ्रा फसंजाहैगोन दा होमबा बे रोखा इंगित जाबाय जे दिनै बिथांमोना थांनाय मोननै सुक्तियाव मोननो हायै बिथांमोनखौ बेंखनथायाव लाबोनो हायै दिनै नैबे थार्ड सुक्ति बर'फोरनि थामथि गोजोन सुक्तिनि गेजेरजों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना दिनै बे सुबिदाखौ मोननो हासिगोन मानोना मानगोनां रायजो राजाफोर थांनाय गोलाव समाव बिथांमोना फरेस्टआव एनक्रचार होननानै बिथांमोना एमपिआव भट होनो हायो एमएलएआव भट होनो हायो नाथाय पन्चायतनि राजाव हाबाखै पन्चायतनि सुबिदा मोना बिथांमोना जब कार्डनि खामानि मावनो मोना बेबायदि मोनसे थासारि बिथांमोना मा कन्ट्रलनिफ्राय माइरं दालि मोनजायो केरासिन मोनो बिथांमोना मोना बेबायदि मोनसे थासारियाव दङ स्कुला प्रभिन्सियेलाइज जायाखै बे मोनसे थासारियाव दङ दिनै बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सारा नोङो बे बिटिआर ओनसोलाव थानाय भेन्सार स्कुलफ्रा नोङो प्रभिन्सियेलाइज जागोन बर'निल' नङा हारसा जेसेबां दङ आरो बायजोआ आसामाव थानाय जायफ्रा नोङो बिटिआरनि बायजोआव थागोन बिथांमोनाबो मा बे स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जागोन आरो दिनै नैबे सुक्तिनि गेजेरजों सारा आसामनि बर'फ्रा दिनै रंजानो हादों नट अनलि आसाम दिनै बेंगलनि बर'फ्राबो रंजानो हादों मानो नैबे सुक्तियाव बेबायदि माखासे क्लज दङ जायजों सारा बर'फ्रा दिनै खेबसेयैनो रंजानो हानाय मोनसे थासारि लाबोदों थांनाय मोननै सुक्तियाव बेखौ लाबोनानै होफैनो हायाखैमोन मानोना बिटिआरनि बायजोआव जायफोर बर'फोर थाबोगोन बे ओनसोलखौबो दिनैहाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल दानायनि मोनसे बाथ्रा दाखालि सुक्तियाव जेनेबा वेलफेयार होनना बुंदों खिन्थु आसाम सरकारा बेखौ वेलफेयार नङा अट'नमास काउन्सिल दागोन होननानै दाखालि एनडिएफबिआ जेला सारेन्डार खालामदों माने अस्त्र गथायदों बे सानाव आसामनिफ्राय बिथांमोना डिक्लेयार होदों जे जोङो बेखौ मा माने अट'नमास काउन्सिल हिसाबैनो दानाय जागोन आरो सुक्तियावबो लिरनाय दंखायो इन द लाइन अफ होननानै बुंनाय जादों बेयाव मिसिं अट'नमास काउन्सिल राभा अट'नमास काउन्सिल बायदि बेखौ दानाय जागोन होननानै बुंनाय जाखादों लास्ट लाइनाव दा होमबा दिनै बेजों दिनै स्कुल कलेजआ दिनै प्रभिन्सियेलाइज जागोन सानजाहा सिमाया गहपुरसिम लावगोन बायजोनि बर'फोरनि थाखायबो दिनैहाय मा नोङो अट'नमास काउन्सिल मोनगोन बिनि थाखाय मा बिनिफ्राय आरो साबसिन मा थागोन दा दिनै सारा बर'आ दिनै रंजानो हादों बिनिफ्राय आरोबाव मा थांनाय बिटिसि सुक्तियाव बयनिख्रुइबो साबसिन गोग्गाथावसिन मोनसे गौफाया मामोन बर' रावा 80 हाबनाया आरो नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै जोङो रंजाथावसिन मोनसे जिनिसा जाहैबाय बर' रावा दिनै सरकारि राव हिसाबै गनायजाबाय थांनाय बारायाव 80 हाबबाय संबिधाननि भाबै बेंखनथाय मोनबाय दिनै नैबे सुक्तिनि गेजेरजों आसामाव बर' रावा सरकारि राव जाबाय दा होमबा बिनिख्रुइ साबसिन मा थानो हागौ जों बुंदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्र ब्रह्म बा बिनि सिगांनि जायफोर दैदेनगिरिफोर जायफ्रा बर' फरायसाफोरखौ दादोंमोन बे संबिधानाव लिरखानाय दं बर' हारिनि सिनायथि बर' हारिनि रैखाथि बर' हारिनि थामोनथा जोंनि ट्रेडिशन जोंनि लेंगुवेज लिटारेचार कालचार बेखौ लाखिलांनायनि फोगोमलांनायनि जौगाहोनायनि जे बाथ्रा दिनै बे आखरे दिनै जालांनायनि मोनसे लामायाव दिनै बेयाव बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनायखौ फुल स्टप होदों नो बेयाव दङ मा फाइनाल होननानै लिरनाय सोदोब दं बेखौ लानानै गोबां बाथ्रा बुंबाय दा मोनसे सुक्तिनि उनाव देनां बड'लेण्ड बिहै बावथोंसै होननानै लिरनाय गैया बिजिसि सुक्तियावबो गैया
BTC सुक्तियावबो बिदि लिरनाय गैया सोदोबखौ फाइनाल बाहायाखै नाथाय याखानि इंगिते बे फाइनाल होननाय बायदियानो मानोना नैबेखौ लाथ'दो होननाय बेयाव जेबो लिरनाय गैया BAC आवबो BTC सुक्तियाव बिदि लिरनाय गैया नाथाय दिनै जों फाइनाल माने मा मोनसे सुक्ति खालामनानै मोनसे दफा रायलायनायनि उनाव बे फाइनालानो जाखायो नाथाय बे फाइनाल होनदोंब्लाबो बे जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै जेरै BAC हायाखै एबसुआनो सुक्ति खालामदों बै समाव सानसुमा खुंनो बैसोमुथियारिया आरोबावथ' जोङो बेखौ जोगारनानै आन्दलन खालामदों बोसोरथामनि उनाव आन्दलन खालामफिनदों BTC सुक्ति खालामबाय BTC सुक्तिनि उनावबोथ' जोङो आन्दलनखौ दोनथ'बाय नङा होमबा आन्दलनखौ दोनथ'बाय नाथाय जोङो 2010निफ्राय आरोबाव आन्दलन खालामफिननो गोनां जाबाय मानो जे बेयो जोंनि गांनाय उखैनायखौ फोगोमजोबनो हाया दिनै BTR सुक्ति खालामबाय बे BTR सुक्तिजों जों बेखौ नायथ'नांगौ दं जे दिनै लोगो सरकारि राव जाबाय बाहायगोन ना बाहाया जोंनि सिमाया दिनै लिरनाय बायदि लावगोन ना लावा बायजोनि बर'फोरनि थाखाय नोङो काउन्सिल दानायनि बाथ्रा बिथांमोननि हा हु रैखाथिनि बाथ्रा बे जागोन ना जाया बिनि अनगायैबो दिनै इउनिभार्सिटि दङ NIT दङ इउनिभार्सिटिया दिनै मोनबा फैबाय बे गोदान सुक्तिनि गेजेरजों बे इउनिभार्सिटिखौ बिथांमोना मावफुंगोन ना मावफुङा गासै नोङो मा आसाम सरकारा मोन 24 भारत सरकारा मोन 24 गासै 48टा माखासे बेबायदि इनस्टिट्युशनफोर दङ जायफोरखौ भारत सरकार आसाम सरकारा मावफुंगोन ना मावफुङा दा दिनै बेखौ जुदि मावफुङालासिनो ओरैनो सुक्ति खालामनानै दोननो नाजायोबा गाबोन अट'मेटिकेलि बे हयथ' सोमावसारनायानो फैफिनखागोन सोमावसारनायानो फैफिनगोन दिनै प्रमद बर'नि आमोलाव सुक्ति खालामबाय प्रमद बर'आ दिनै दाखालि कनभेन्सननि गेजेरजों ओंखारलांबाय प्रमद बर'आ सुक्ति खालामनायाथ' थाबाय थागोन बेथ' नङा गाबोन दोरखार जायोब्ला बे आन्दलना आरोबाव थांफिनगोन किन्तु आपातत दिनै भारत सरकारा जोंनो सेपारेट स्टेट जोंनो होथ'वा होमबालाय जोंनो मा होनो सेपारेट स्टेट होनोबा नोंथांमोना आन्दलन लांबाय थानो हागोन नाथाय माब्ला समाधान जायो बुंनो हाया फारसेजों नैबे सुक्तिनि गेजेरजों दिनै नोंथांमोना नायदो बर' समाजाव नोङो हाथियारनि जे मोनसे दावहा बे हाथियारनि दावहाया दिनै फुरा फुरि जोबफैबाय हाथियार लाग्रा हान्जाफ्रा दिनै गासिबो फैजोब्बाय रावबो बायजोआव गैलिया पार्मानेन्ट मोनसे पिस फैगोन आरो बे हाथियार दावहानि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव गोबां बेले बेजे गावजों गावबो मालायजोंबो दिनै बे जिनिसा दिनै पार्मानेन्टलि मोनसे सल्युशनाव फैबाय दा बेनिफ्राय साबसिन मा जानो हागौ फालाय बेखायनो जों बुंदों जे मा जोङो दावहाखौ दोनथ'नानै जोङो जाथि दानायनि खामानि मावनि जाथि दानायनि जाथियाव मा मा खहाफोर दङ बेखौ सुफुंनानै लानि दिनै नोंथांमोना नायदो जे जोंनि जोहोलावफोर दंसै थांनाय एबसुनि आन्दलन BLCनि आन्दलन NDPनि आन्दलन गोबां केसफोर दङ बे केसफ्रा एबसुआ 93आवनो सुक्ति खालामबाय मोनफ्रोमबो इलेक्सननि सिगां बै समनि एबसुनि जायफ्रा केस दङ दाबो नों कर्टनिफ्राय सामन फैयो केसआनो जोबाखै दाबो BLCनि नोङो आन्दलन टाइम जाबाय केस जोबाखै NDPनि थाबाय केस जोबाखै दा दिनै बेफोरखौ फोजोबनायनि मोनसे सम जादों थांनाय बे नोङो 15 बोसोराव बे केसफोरखौ जों फोजोबनो हायाखै जोंनि गोबां मुंख्लंफोर दङ मुंख्लंफ्रा दाबो 1 लाख फैसाखौनो मोनजोबाखै दाबो थांनाय 15 बोसोराव जोङो 1 लाख फैसाखौ होजोबनो हायाखै मुंख्लंफोरनो आरोबाव दिनै नोंथांमोनाबो ओंखारबाय 372 जन खाजानाय बेबायदि खाजानाय एरेस्ट जानायफ्रा मेरला दङ दानि बै बिथांमोनखौ जोङो गोबां माबा माबि होनानै बिथांमोनखौ जोङो गोजोन होनो हाया नोंथांमोनखौ नाथाय बबेबा मोनसे समनि थाखायब्लाबो दान्दिसे समनि थाखायब्लाबो फिसा मोनसे जिनिसजोंब्लाबो मोनसे अनार होननाय जिनिस बे जिनिसा दिनै बर' समाजाव फैयाखै बेखौ जों लाबोनांगोन स्वीकृति मोनसे होनांगोन जोङो जायफोरनि खाथि सोमनाय बावसोमनाय बेखौ स्वीकृति होनांगोन बे स्वीकृतिखौ जों दिनै होनो हायाखै दा हायाखैब्ला दिनै जों बे बाखो सुक्तिफोरखौ खालामबाय BEC सुक्तिनि टाइमाव BEC टाइमनि जे केसफोर BEC टाइमाव खस्थ' मोननायफोर बै टाइमावनो जोबनांगौमोन BTC समाव सुक्ति जानायाव आन्दलन खालामनायाव जायफ्रा खस्थ' मोनबोबाय गावथारजाबाय न' बां सावजाबाय बुख्रुबजाबाय सुख्रुबजाबाय जेलाव जोबजाबाय बिथांमोननि केसआ दिनै बे 15 बोसोराव जोबनांगौमोन जोबाखै दिनै ओंखायनो नैबे थार्ड टाइमनि सुक्तियाव
बे केसफोरखौ बिएसि सुक्तिनिफ्राय आरम्भ खालामनानै नै दाखालि सुक्ति जानाय सिम इसेबां केसफोर दङ बे केसफोरखौ फोजोबनायनि थाखाय दिनै थिरांथा लादों आरो बेफोरखौ दिनै इमप्लिमेन्टेसन खालामनांगोन दिनै इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ जायोब्ला जों बिनि थाखाय रायजो राजानाव मोनसे दायित्व थागोन नोंथांमोनाव मोनसे दायित्व थागोन दिनै बे दायित्वफोरखौ जों बुजिनांगोन मानोना रायजो सानसुमै नोंथांमोन आं गोलाव बुंनो लुबैयाखै जे दिनैनि बुब्लियाव नैबे समाव जे दिनै जोङो जाथि दानायनि बाथ्राखौ जोङो जेब्लाबो सिगाङाव दोनथारनांगोन गाव पार्सनेल इन्टारेस्टखौ जोङो एसे उनाव दोननानै जों आवगायलांनो हानांगोन दा दिनै बर' हारिया गासैजोंबो सुथुर जादों दिनै बर'आ दिनैहाय मा जाबाय नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना आन्दलन खालामनायनि लामा मोनाखै नाथाय इलेक्सनखौ मोनसे बिथांमोना दाहाल हिसाबै बाहायनो नागिरदों जे मानो दा नबसरनि इलेक्सन होबाय थादों बर'फोरनि गेजेराव थांनानै बिथाङा एवारनेस खालामबाय थादों जे मानो जे गामि दानख'नायनि बाथ्रा जिहेथु जोंना बे सुक्तियाव फैबाय दा बेनिखायनो मानो पावाराव फैनो हायोब्लासो दा पावारावबो मा गावसोर डाइरेक्टलि फैनो नागिराखै किं मेकारनो राजा बानायग्रा जागोन ना गावसोर राजा बानायग्रा जागोन दा राजा बानायग्रा जानोबा जोङो देरहानांगोन दा बेनो होननानै बिथांमोना बुंबाय थादों अब्लासो गामि दानख'नायनि खामानिखौ जों मावनो हागोन गामि दानख'नायनि खामानिखौ दा मा दिनै बर'आ सिदायै आन्दलन खालामनो हायाखै मानो बिटिआर सुक्तिया ओरैबायदि मोनसे माने माबाजों दानाय जाबाय जेरावनाखि नोङो हारसाफ्रा बाख्नायनो बाध्य जादों दिनै जों नायदों जोंनियाव गोबां जिल्ला कमिटिनियाव जोंनियावबो आंनियावबो डाइरेक्ट एमसिएलए बिथांमोनावबो दिनै फन खालामदों मा होनहरदों जि बै सिमा ओनसोलनि गामिफोर जायफ्रा दानख'जानो हागौ सन्देह जाबाय बिथांमोना दिनै उल्थायै बुंहरदों गामि दानख'नायनिथ' मोनसे माबा फैबाय दा गोदान सुक्तियाव नोंथांमोना अननानै जोंनि गामिखौ दानख'नो नाङा उल्थासो जाहरदों दा मिथिगौ ना उल्थासो जाहरदों मानो आसामाव थाङोबा बेबायदि हयथ' मोननाय नङा दिनै जिबायदि नोङो एसे एनै मोनजादों बे नोङो बड'लेण्डआव थानानै मोनजादों गाबोन बिनि बायजोआव थाङोबा बिथांमोना हयथ' आलाय सिलाय जागोन दिनै बे बङाइगावनि नों मारवारिफ्रा दिनै नोङो फैसा हरनो थाखाय रेडि जादों मानो रेडि जादों बिथांमोना नुदों इउनिभार्सिटि मोनसे बानायनांगौ जायोबा 1000 क्र'रनि बाव थाखा फैगोन बिनि साप्लायारा सोर जागोन गावसोरनो जागोन मिस्ट्रिया सोर मोनगोन बर' मानसिया मिस्ट्रि गैया बिथांमोना सोरबा गुबुनफ्रानो जागोन बै जे नोङो ओंखाम मोनजानायनि जे माखासे राहाफोर बेयाव दङ बिनि थाखायनो दिनै बिथांमोना मा बे ओनसोलनिफ्राय जाहाथे जोंखौ दानख'वा बे बाथ्राखौसो दिनै बुंहरबाय थादों दा बेनिखायनो दिनै जोंनाव जिखि राजनैतिक भाबै डिफारेन्सआ थायाथों मानो जों जाहाथे मा सिदा सिदियै बेयाव जेबो गैया होननानै जिनिसखौ जोङो एसे साननानै नायनांगोन जे जोंहा बेयाव मा दं मा गैया मानोना बे सुक्तिजों बर'आ सरकारि राव जाबाय बे सुक्तिजों सारा बर'फ्रा रंजानो हाबाय बे सुक्तिजों जोंना सिमाया लावसिगोन गहपुरसिम बिनिफ्राय आरो देरसिन मा दं बे सुक्तिजों जा सरकारि जासिगोन स्कुलफ्रा कलेजफ्रा बिनिफ्राय देरसिन आरो मा जानो हागौ आरो बड'फानि मुङाव बेंगलनि नोङो नेपालनि ओरै मेघालयनि ओरैहाय नों अरुणाचलनि बर'फोर बायजोआव थानाय बर'फ्रा सेन्टार अफ एक्सेलेन्स होननायजों बिनि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय खामानि मावनो मोनगोन जेराव नोङो मा दतमा थुलुंगाफुरियाव मोनसे सेन्टार थागोन बिनिफ्राय नोङो दिल्लीयाव मोनसे सेन्टार थागोन जायजों जोङो मा जोंनि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय दिनै खामानि मावनो थाखाय मोनसे सुबिदा मोनगोन जायनि थाखाय दिनै बेंगलनि बर'फ्रा दिनै रंजानो खाबु मोनदों बेखायनो नैबे समाव जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सान बुब्लियाव नोंथांमोना दान्दिसे सम फैबाय आरो थांनाय 1989 मायथाइनि 29 एप्रिलाव जे कम्बिं अपारेशननि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सोमावसारनायनि गेजेरजों जाथि रैखाथिनि थाखाय जाथि थामोन्थानि थाखाय जाथि सिनायथिनि थाखाय नोंथांमोना जे दुखु खस्थ' दसे समनि थाखायब्लाबो लानांबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो नोंथांमोन बयखौबो आङो बरायनानै लादों साबायखर जासिदों आरो फैबाय थानाय समाव बर' हारिनि जिखि जाथि दानायनि बेलायाव जिखि खैदां खैफोद फैया नोंथाङा नोंथांनि न'खराव थानानैनो हारि दानायनि थाखाय एसे सिन्थाखौ जाहाथे होगोन जाथि रैखाथिनि थाखाय नोंथाङा एसे सम खर'खौ बाहायगोन जायजों जोङो जेबो अराय सम जोङो बिखा फोरदानानै खर' दिखांनानै थांनानै थानो हायो जों बयनिबो अनसायनो नांगोन दा बेनिखायनो आं बेखिनिखौ बुंनानै
खेबसेबाव नोंथांमोन बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनानै बुंनायखौ आं फोजोब गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानाव गेदेर जयन्त बसुमतारी बिथाङा मेहेर गोनाङै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै 372 जेल जानांनाय बिथांमोननि गोसोखांथिनि मुङै मोनसे पार्क जेनाखि बेखेवनाय गासैबो आयदाखौ सरजाबनानै बावैसो जालांनाय जेनाखि बिटिआर गोरोबथा बेनि बागैबो गोबां बाथ्रा हारि दानायनि माहारि जौगाखांनायनि गोबां बाथ्रा रायखांनानै दिनै मेहेर गोनाङै बिबुंथि लाखिलांबाय। बेनि थाखाय बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बे समाव सासे आलासि सिनायथि होनो थालांनाय आंनिसिम सफैदों। आं बेखौ आंनिफ्रायनो आङो मावफुंनांसिगोन। दांथल पिसिडिसिनि एक्स चेयारमेन राजाराम नार्जारी बिथाङा जौसाङाव दङ। बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों जाहाथे बरायनानै लायो। बिथांनिसिम साबायखर बावबाय। आरो बे समाव 372 जेल जानांनाय मानगोनां गेदेमा बिथांमोनखौ